थाइखाझरा भिसिडिसिनि सिङाव थाइखाझरा सारिआलिनि रायजो राजाफ्रा जथायै लोगो नांनानै आर'नाइ दाउ फार्म मोनसे गायसनदों आरो बिनिनो दिनै फिथा हानाय हाबाफारिमोन, बेखेवजेननाय हाबाफारि। आसा खालामदों दिनै जोंनि मानसिफ्रा इन्डास्ट्रि फार्मिंनि गेजेरजों गावबा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ बयबो लासावसोगारदों। थामहिनबा बे खाबुखौ सरकाराबो जेरावहाय होगासिनो दंखायोखाय सरकारनि सुबिदाखौ लानो बयबो आवगायबोनांगोन। आरो मोनसे मोनसे दा बिथांमोना जाबादि हाबाफारि लादों, 45 साननि गेजेरावनो बिथांमोना 2निफ्राय 2,50,000 बिथांमोना खामायनो हागोन। आरो बेफोरो सेंग्रा सिख्लाफोरनि बा रायजो राजाफोरनि थांना थानायनि मोनसे मोजां माने गाहाम थांना थानायनि राहा लामा। आरो बे जोंनि थाखाय इयुन जेनेरेसननो दैखुन्थि जानानै थागोन। साफ्रोमबो बेखौ फल' खालामनो हाथों बेखौ आसा खालामदों। आरो बिथांमोना जेन मोजाङै मोजां मावलांनो हायो, नांलाया खमलाया, मालाबा समाव एसे एनै बेरेदलायनाय जागोन, बेफोरखौबो बावगारलायनानै जों खामानिखौ मावफुंलांनांगोन, बेखौ आं आसा खालामदों। जोंनि एरियायावहाय माखासे जोंहा बेखार लाइमोनफोर दङ। जोङो बिसोरखौहाय नैबे जोंनि आर'नाइ ब्रयलार फार्मनि गेजेरजों एसेबाबो 100% जोङो गावसुंथा जों खामानिखौ मावनो हायाबाबो जोङो एसे एनै जोङो बे खामानिखौ मावनानै जोङो एसे एनै जोंहा मोनसे रां आरजिनायनि मोनसे माबायावहाय जों एसे एनै जोङो बेजोंनो जों इनकाम सर्सखौ जों नुहरदों। बेनिखायनो जों नैबे खामानिखौ जोङो मावनाय जादों। साबेसे दं नोंसिनि मेम्बाराव? जोङो बेवहाय जोङो दा 50+ दङ, जोङो जोंहा मेम्बार्स दङ। बेसेबांसो खरसा गारनानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनो हाखो? जोङो दा बेखौ जोङो न' बानायनायाव जोंहा गैयाबाबो 1,36,000सो जोंहा बेयाव खरसा थांदों। आरो लाबोनायाव जोंहा माखासे फुलिफ्राव जोंहा खरसा थांबावदों। जिखुनु जा जोङो 1,70,000सो जोंहा टटेल जोङो ओरैहाय 130, 170 जोंहा 3 लाखसो जोंहा बेहाय खरसा थांनानै दङ। लाब लसनि बेलायाव मा आसा खालामदों? आसायाथ' जोङो बेखौहाय जोङो नायनोसै। जोङो दासो फार्स्ट टाइम हिसाबै जों बेखौ जोङो बुंनो हाया। मानो होनना बुङोबा जोंहा बेवहाय माबा मोनसे नोङो मावनो थाङोबा लाब लसनि खोथा थायो, बेखौ जोङो उनावसो नायगोन। नोंथांमोना बे हाबाफारिखौ ट्रेनिं लाखानानै मावनाय जादों ना ट्रेनिं लायालासे? जोंहा ट्रेनिंखौ जों लानाय जायाखै। माखासे जोङो इउटुबफोराव माखासे बबेबा मिडियाफोरनि सोरनिबा माबा चेनेलफोराव जोङो नायनानै एसे गाव गावनो एसे सांग्रांथि जानानै दङ आरो। दा नोंथांमोना बे खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोना सोरनिफ्रायबा अनसुंथाइबो मोनदों? जोङो अनसुंथाइखौ जोङो रोखायै जोङो बुंनानै होनो गोसो जायो। जोङो गिबियावहाय ओरैनो जोङो एसे एनै बेखार लाइमोनफ्रा ज' जानानै सावरायलायनानै जोङो फार्स्ट टाइम जोङो जोंनि दा BTR नि EM बिथांनि PS जायो बिथां प्रनय, जोङो बिथांनावहाय जोङो खनसे थांदों। बिथांनि जुगिदियैनो जोङो ओरै ओरै एसे रायलायलायनानै जोङो दासिमावहाय जोङो आरो प्लास जोंहा ओरैहाय बिथां नायहाब सार दङ, अनसाय सार दङ, बिथांनि गेजेरजोंनो नैबे दा जाबाय थानाय जों मावबाय थानाय खामानिया बिथांनि दारै EM निसिम सहैनानै EM आ जोंनो बेखिनि सहायखौ जोंनो हरनानै दङ आरो। साबायखर। जिथुनाखि नोंथांमोननो हेफाजाब होदों बा सहाय होदों बिथांमोनखौ मा साबायखर बुंनो? जोंनि आर'नाइ नैबे ब्रयलार फार्मनिफ्राय बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जोङो जासियो। जाय खामानिखौ जोङो बिथांमोननि दारैसो जोङो बे खामानिखौ जोङो मावनो हादों। बिथांमोननिसिम जोंनिफ्राय रोजा रोजासो साबायखरखौ जोङो जासिनाय थायो।